Hello everyone, this is Birjay Brahma, motivational speaker. आङो दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ खालामनो सानदों। बे टपिकआनो जाहैबाय बिउटिनेस, समायना। जोङो समायना माखौ बुङो बिनि सायावहाय टपिकखौ आङो दिनै सावरायगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन। सिगांथाराव आङो बेखौनो मिजिंथिबाय। फैदो बिदिब्ला लोगोफोर, टपिकआव जोङो थांनोसै। बिउटिनेस बा बिउटि एबा समायना। नोंथाङा समायना होननानै बुङोब्ला माखौ मिथिगौ? जोंनि गोबां मानसिया सानो समायना होननानै बुङोब्ला जे जोंनि आउटलुक, माने जोंनि आउटसाइड लुक्स, जोंनि नुथाय, जोंनि महर, एबा जोङो जोंखौहाय बोरै नुयो एबा नोंखौ सोरबाया बोरै नुयो, बैखौनो जोङो बिउटि एबा समायना होननानै जोङो सानो। नाथाय थार बिउटि एबा समायनाया बेयो नङा। आंनि बादिब्ला थार समायनाया जोंनि गोसोआवसो थायो। जे जोङो बुंनो हागौ नोंथाङा थार समायनाखौ मिन्थिनो थाखाय जोंनि बाहेरा नुथायखौल' सानोब्ला बेयाव गोरोन्थि जागोन। जोंनि थार समायनाया जोंनि गोसो सिङावसो बेयो नुजायो। दिनैहाय गोबां मानसिया हयथ' आन्दायो। जोङो सानो मानसिफोरनि मोजां महरखौ नुनानै हयथ' लुक्सखौ एसे मोजां नुदोंब्ला बैफोरनि बादि जोङो गावखौ साननो नाजायो जे हाब, जोङो मेगनबो सायो आरो जे बियो बेसेबां समायना बा बैयो बेसेबां समायना, हेन्डसाम बा बिउटिफुल। बैफोरबायदि साननानै जोङो उमुगा ओरैबायदि मोजां, उमुगा ओरैबायदि समायना नायनो थाखाय, उमुगा बेबायदि समायना होननानै गावखौनो गाव मालाबा मा खालामो जोङो सुखुयै एबा गोजोनै माखासे फिल खालामनानै लायो। नाथाय बेयो गोरोन्थि। आङो होनगोन जे दुनियायाव साफ्रोमबो मानसिहा मोनफा मोनफा महर दंजायो, नुथाय दंजायो, लुक्स दंजायो। दा बैफोरनो जोंनि थाखाय ओरैबायदि गिदिर गिफ्ट इसोरा जोंनो हरदोंब्ला जोंनि बैनो बिराद गिदिर गिफ्ट, जायखौहाय जोङो बायनानै मोननो हाया। दा नोंथाङाबो बेखौनो लानानै खुसि जानो रोंनांगोन, गोजोननो रोंनांगोन। दा दिनै नोंथाङा दुखुखौ ओरैबायदियाव मोननो हागौ जे जुदि नोंथाङा गलाब बिबारसोब्ला, एबा नोङो गलाब बिबारसो, नङाब्ला नोङो जबा बिबारसो, जे नोंथाङा जबा बिबार जानानै जुदि गावखौहाय गलाब बादि एबा र'ज बायदि नुजानो लुबैयोबा बेयो बोरै जाथावगौ? अबभियासलि बे जाथाव नङा। थ' बेखायनो जबाया जबानि जायगायाव बिराद समायना, गलाबा गलाबनि जायगायाव समायना, आरो गुबुन बायदिसिना फुला गावनि जायगायाव समायना। जोङो मोनफ्रोमबो बिबारखौनो जोङो समायना नुयो। नंखाय नंदोंबा नोंथाङा सानबानो जाबाय। जुदि नोंथाङाबो सानफ्लावार जानानै बारसे र'ज जानो सानोब्ला बेयाव नोंथाङा दुखुसो मोनगोन, नोंथाङा गोजोननायखौ मोननाय नङा। ओंखायनो आंनि बुंनाया बे जे जोङो मानसिनि लुक्सआबो बेनो, जोङो आउटसाइड, जोङो बायजोआव जोंनि नुथायखौ जेरैबायदि नुयो बे नुथाया पारमानेन्ट नङा। माने बियो जेब्लाबोनि थाखाय नङा। जोंनि नुथाया जे दिनै आङो सेंग्रा, गाबोन हयथ' बोरायगोन। सोरबाया दिनै बिराद समायना नायनो थाखाय गावखौनो समायना साननानै गोग्गानानै लायो, नाथाय बियो अरायनि थाखाय नङा। थार समायनाया नै बैसो जे जोंनि गोसोनि समायना। जोंनि गोसोआ माबादि, नोंनि गोसोआ बोरैहाय, नोंनि बै गोसोआ जुदि समायनाब्ला बयबो नोंखौ समायना नुयो। नोंनि गोसोखौसो जोङो, जोंनि गोसोखौसो जोङो फोसाबनो नाजानांगौ, समायना खालामनो नाजानांगौ। अब्लानो जोंखौहाय गुबुना जोंनि मावथायजों, जोंनि आखुथायखौ नायनानै जोंखौ समायना नुगोन, नङा होनबा? जोङो साननो हागौ दिनैहाय गोबां दुनियायाव समायना समायना सिख्लाफोर दङ, हेन्डसाम हेन्डसाम सेंग्राफोर दङ। दा बैफोरो गावसिनि महरखौ लानानै हयथ'
गोबाङा मा साननो हागौ गावखौ गौरब खालामनानै लानो हागौ नाथाय बेबादि महरा बिसोरनिया अरायनि थाखाय नङा दसे समल' बैसोआ जेब्ला थांगोन अब्लानो बिनि नुथाया सोलायलांगोन नाथाय गोसोआ जुदि नोंनिया समायनाब्ला नोंनि बै समायनाया अराय सम थांनानै थागोन दिनै जोङो नेलसन मेन्डेला मोनखौ होननो हायो सक्रेट्स मोनखौ जोङो गोसोखांनो हायो सक्रेट्सआ माबायदि महरनि मानसिमोन नेलसन मेन्डेलाया माबायदि मानसि बिसोरनि नुथाया माबायदि नाथाय दिनै बैसोरनि गोसोआ ओरैबायदि समायना जायनि दारै दिनैहाय बिसोरखौ दिनै ग्रेट फिलसफार होननानै जोङो मिथियो आरो दिनै गोबां फलोवार्स दङ बिसोरनि गोबां सुबुङा दुनियायाव बैसोरनि मावथाइफोरखौ एबा बैसोरनि साननाय हनायखौ दिनै मा खालामो फल' खालामो एबा संदानो एबा गावनि जिउआवबो बाहायनो नाजायो आंनि बुंनाया बेनो जे जोङो जोंनि दसे समनि नुथायखौ लानानै जोङो गावखौ गोजोननाय गैयै खालामदोंब्ला बेयाव जोंहा गोरोन्थि जागोन बेखायनो जोंनि गोसोनि थार समायनायखौसो जोङो दिहुननो नाजानांगौ आरो जेब्लाबो गावनि गोसोखौहाय मोजांनि फारसे एबा साबजाथावनि फारसे जोङो जेब्लाबो मा खालामनो नाजानांगौ बारायनो नाजानांगौ आरो गावखौहाय सासे गोसो एबा नोंनि गोसोखौ साफा खालामनानै गावखौ समायना नुथाय लाबोनो हानाय जोङो बैखौ खालामनो नाजानांगौ थ' आंनि बुंनाया बे नङा जे जोंनो बायजोनि नुथायखौबो नाङा होननानै जोंनो नांगौ बेखौबो जोंनि थांनानै थानायाव नांगौ आरो जोंनि गोसोनि समायनायखौबो जोंनो नांगौ थ' नोंथांनियाव सोनारगोन नोंथाङा बबेखौहाय साबसिन नोजोर होगोन नोंथाङा जुदि बायजोनि नुथायखौल' जुदि नोजोर होयोब्ला गावखौ मोजां नुजानो थाखाय अब्ला नोंथाङा नोंथांनि समायनाया गोबाव समसिम थांनाय नङा आरो नोंथाङा जुदि गावनि गोसोखौ फोसाबाब्ला नोंनि बायजोनि बै मोजां नुथायाबो सानसे गोमोरहैगोन आरो नोंथाङा दुनियायावहाय सोरजोंबा नङा सोरजोंबा फल' खालामजानाय बेबायदि जाहैनाय नङा थ' लोगोफोर जे जोङो गावखौ समायना खालामनोब्ला जोङो जोंनि गोसोनि बिउटि एबा गोसोनि सायावसो खामानि मावनांगोन गोसोखौ जोङो फोसाबनो नाजानांगोन आरो समायना खालामनो नाजानांगोन माहि खालामनो नाजानांगोन दुनियाखौ अननो सोलोंनांगोन सोरखौबा अननो सोलोंनांगोन अब्लानो जोंनि गोसोआ समायना जाहैगोन जोंनि गोसोआ समायना जायोब्ला जोंनि साननाय हनाय गासैबो समायना जागोन आरो बै गोसोनि समायना एबा जोंनि साननाय मोजां साननायफ्रानो नोंखौहाय सासे बिराद समायना बयजोंबो मिथिजानाय एबा बयजोंबो अनसायजानाय नै बै पजिशनखौ एबा बै माखौ नोङो मोननो हागोन बिमुंखौ मोननो हागोन स' आंनि खावलायनाया लोगोफोरनिसिम बेनो जे जोङो बायजोनि नुथायखौल' एबा बायजोनि समायनायखौल' जोङो नायनानै जाया जोङो जोंनि गोसो सिंखौबो जोङो समायहोनो नाजानांगोन स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि बे दिनैनि टपिकखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे जि नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनाय बेखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौहाय लाइक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना जुदि शेयार खालामनो गोसोब्ला शेयार खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि खावलायनाया बेनो जे नोंथाङा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम जाहाथे आङो बेबायदिनो गोबां बेसेन गोनां कन्टेन्टफोरखौहाय आङो हयथ' इयुनाव बानायलांबाय थानो हायो थुलुंगा मोननो हायो नोंथांनि साबस्क्राइब एबा शेयार खालामनाया आंखौहाय थुलुंगा होगोन जिउआवहाय सासे मोजां कन्टेन्ट क्रिएट खालामनो थाखाय आङो बैखौनो खावलायनानै दिनैनि भिडिअखौ बेयाव दोनथ'नाय जाबाय थेंक इउ